खुलुमबाय लोगोफोर आरो आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन। सिगाङावनो दिनैनि नैबे बेलासि समनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आङो नोंथांमोननो बावहरबाय। दा दिनै दान्दिसे सम मोननायखाय मानि नोंथांमोनजों मोजां गाज्रि एसेब्लाबो शेयार खालामलायनोसै होननानै दिनै भिडिअ'आव मानि दान्दिसेब्लाबो नुजाफैनाय जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो आरो नोंथांमोना लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। दा बिनि सिगां आं मोनसे फिसा भिडिअ' क्लिप होनो सानदों लोगोफोर। बे भिडिअ' क्लिपखौ नोंथांमोना नायलांग्रो। दा बेनो जाहैबाय दानि सोलिबाय थानाय सरकारनि मानि MCLA बिथां। दा बे बिथाङा मा बुंदों एसे खोनासंनानै लाग्रो, ओमफ्राय बिनिफ्राय मोजां गाज्रि सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोना सान्थि सक्ति खालामखांनायनि उनावबो जोंनि बे चिरां जिल्लायाव सम सम जोंनियाव अस्त्र बोखांनो हानाय जाथाया सोमजिबाय थादों। बे समाव बेखौ एक्सुवेलि जों डाइरेक्टलि बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। जायफोरा ससाइटि जौगानायखौ मोजां मोना आरो सान्थिखौ मोजां मोना, बेबायदि माने साम पार्टस मानसिफोरा माने नेगेटिभिटि माइन्डनि मानसिफोरा बेबायदि जाय बिथांमोनहा दिनैनि दिनाव मानि बै जौगानाय ससाइटिखौ मोजां मोना बा मानि सान्थिखौ दिनै मोजां मोना, बै बिथांमोना दिनै हाथियारखौ मोनो। रायजोफोर इन्टारेस्टिं भेरि नाइस, नङा होमबा रायजोफोर? बेफोरबायदिनो डायलग होनांगौ, नङाबा नोंथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानो थांगासिनो दं। हायोबा थगायग्लुंबावदो। बै समनिफ्राय दिनैसिम नोंथांमोना अनेक थगायबोबाय। फैगोन समफोराव नोंथांमोना मा थगायबावगोन बेखौ बयनिबो मानि खर'आव साननानै लानानै मानि अंख खालामखादो रायजो राजाफोर। जेब्लानाखि इलेक्सन फैनोसै अब्ला नोंथांमोननि खुगायाव बेरखांसिगोनलाय बै NDP बिदा फंबायफोरखौ बख'नो थाखाय एबार इलेक्सनाव देरहानाया बिराद गोनांथि होनना बुंसैलाय। आरो बैखौ मावफुंनो थाखाय एबार जोंनि UPPL दोलोआ देरहानांगौआ जोबोद गोनांथि होननानै रायजो राजाफोरखौ थगायनोसैलाय आरो एबसुनि मानसिफोरखौ लानानै थगायनोसैलाय, नङा होमबा? दा नोंथांमोननि दिनै थगायनायफोरखौ रायजो राजाफ्रा रावबो मिथियै गैला। दा लोगोफोर दिनैनि दिनाव गोबां बिथांमोनानो दिनै गामि सोसननायखौ लानानै बिराद खुसि जादों, नङा होमबा? नाथाय सोरबाया दिनैहाय मानि गोजोननाय गैया, नङा होमबा? जाय बिथांमोनहा गोजोननाय गैया बे बिथांमोना दिनै BTRनि अबस्थाखौ साननो रोंदों। मानि फैगोन समाव जोंनि BTRआ मा अबस्था जानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनो रोंदों, नङा होमबा? जिहेथु दिनै BTCनि गासिबो मोनखानाय पावारानो सानफा एफा दिनैहाय स्टेटजों लांजाजोबदोंबा, नङा होमबा? दिनै बै फैगोन समफोराव आरो बे BTCआव मा थाबावगोन, नङा होमबा? बेफोरखौ साननानै बेफोरखौ नुनानै दिनै गोबां दैदेनगिरिफ्रा गिखांनाय मोनदों। नंखायनो दिनै गोजोननाय फोरमाया बिथांमोनहा। नाथाय दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा सिन्था खालामनो रोङाखै बै बिथांमोनासो दिनै गामि सोसनदों होननानै बिराद खुसि जालाबायदों, रंजालाबायदों, फरखा गावलाबायदों, जादों लोंदों रंजादों। नाथाय जेबो गैया, जिर' दावदैसो नोंथांमोनाबो बुजिनो थांगासिनो दं फैगोन समफोराव। दा रायजोफोर दिनै आं बेखौनो बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव, जे समनिफ्राय जोंनि गेजेराव BTR सरकारा जोनोम जादों, नङा होमबा? बै समनिफ्रायनो जोंनि जोंब्लावनाय जेनाखि BTCनि लाइटफोरा मानि सोरांफ्रा दिनैहाय मानि लेन्थनफोर थाव गैयैफोरबायदि दिनै मोलेले जाबोनो हमदों, नंगौना नङा? आरो बै हेल'जेन लाइटफ्रा दिनै बेटारि जोबनाय बायदि दिनै लासैनो जोबबोदों, नंगौना नङा रायजोफोर? आरो बै जोंनि BTCखौ सोरां खालामग्रा जेनाखि लाइटफोर दिनै बेफोरो सानफा एफा मानि थरफा मानि दिनै फिउस जाबोनो हमदों रायजोफोर। दिनै खोमसि जादों BTCआव। दा बे खोमसिखौ नुनानै दिनैहाय जोंनि BTCनि रायजो राजाफ्रा दिनै गिखांनाय मोनबाय, खोमसि साग्लोबबाय, नंगौना नङा रायजोफोर? दा दिनै बै अबस्थाफोरखौ नुनानै जोंनि गोबां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो गुबुन हारिनि बिथांमोनहाबो दिनै बै फिउस जानाय बाल्बफोरखौ दिनै गोदान लगायफिननो, केरासिन गैयैफोरखौ केरासिन सोफिननो, सारा BTCखौ मानि सोरां खालामफिननो थाखाय जोंनि बर' रायजो राजा आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै लैहोर ओंखारबोदों रायजोफोर। दा जों बयबो ओंखारनांगोन फैगोन समफ्राव। माखासे थगायग्रा बिथांमोननि खोथाखौ लानानै गुलुं गुजुं जाबाय थानो नाङा रायजोफोर, नङाबा नैबे BTCआ मानि खोमसियैनो खोमसि जालांसिगोन आरो। दा बेखौ सिन्था खालामनानै दिनै गोबां आइ आफा बिदा फंबायफोर आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनैहाय BPF दोलोखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों।
बिटिसिआव आरोबाव फिन गोदानै सोरां लाबोफिननो थाखाय माने बयबो रायजो राजाफ्रा दिनै थुलुंगा होदों BPF खौ। दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ नुलांगासिनो दं। आं नोंथांमोननि भिडिअखौ एसेब्लाबो होलांगासिनो दं। दा बै भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना नायनानै खोनासंनानै आरो बुजिनानै लाबानो जाबाय रायजोफोर। যিটো BTC নিৰ্বাচন হ'ব, এই নিৰ্বাচনত পুনৰাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক BTCৰ চিফ হিচাপে আমি পাম। আৰু তেওঁ আগতে যি ধৰণে উন্নয়নৰ কাম কাজ কৰিছিল, এই অঞ্চলটোক যি ধৰণে আগুৱাই নিব। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ কোনো যিটো গ্ৰাউণ্ড ৰিপৰ্ট, দলৰ যিটো ৰিপৰ্ট, দলীয় স্থিতি ঠিক নহয়, একেবাৰে বেয়া। বাঘা নেতা UPPL দল এৰি পুনৰাই BPF দল জইন কৰাৰ আপোনালোকে খবৰ অতি শীঘ্ৰে পাবলৈ গৈ আছে। ৰাইজৰটো মোহভংগ কেতিয়াবাই হৈছে, কিন্তু যিখিনি চেলা চামুণ্ডা আছে, কিছুমান নেতা আছে, ইনফেক্ট CWC লেভেলৰ নেতাবিলাক এতিয়া সম্পূৰ্ণৰূপে অসন্তুষ্ট হৈ আছে। আৰু UPPL দল আৰু দুদিনমান পিছতে UPPL দলত গৰাখহনীয়া হ'ব আৰু UPPL দল লাহে লাহে দুৰ্বল হৈ যাব। প্ৰমোদ বড়োৰ হাতত এতিয়া এটাই অস্ত্ৰ, ৰাইজেতো ভাল নাপায় কেনেকে কিছুমান নেতাক টকাৰ প্ৰলোভন দি দল জইন কৰাব পাৰে, সেয়া এটা অভিযানত এতিয়া UPPL আৰু তেওঁৰ প্ৰমোদ বড়ো আৰু তেওঁৰ যিখিনি ৰাইট আৰু লেফ্টত থকা ব্যক্তি আছে, সেইসকলে এটাই এজেণ্ডা এতিয়া টকাৰ প্ৰলোভন দি UPPL দলত কিছুমান নেতাক জইন কৰাব লাগে। বিগত সময়ত আপোনালোকে দেখিলে কেনেকে টকাৰ উজান উঠিছিল BTCত, কেনেকে কিছুমান ল'ৰাক মানে সাধাৰণ ডেকা ল'ৰাবিলাকক বেগে টকা দিছিল, কোনোবাই টকাৰ ওপৰত শুই আছিল। এইবিলাক পৰিৱেশ প্ৰমোদ বড়োই সৃষ্টি কৰিছে। আৰু এইবিলাক কৰিয়ে UPPL দলত অলপ জইনিং কৰা দেখুৱাই পেলাই নিজৰ যিটো বঁটা, এই বঁটাটো দেখাব খুজিছে। কিন্তু ৰাইজ কিন্তু প্ৰমোদ বড়োৰ লগত নাই, একেবাৰে নাই। আপোনালোকে ৰিপৰ্ট ল'ব লাগে, গম পাব যে প্ৰমোদ বড়োৰ লগত কোনো নাই।